सोरबा एदावनो हागौ होमब्ला नैबे बिक्रमनि नामखौ लाबानो जाबाय इसेबां फेमास नोङो औ आंखौ बेयाव बयबो सिनायो Hi. First year? Yes. Me too. To क्लासाव थांसै थौ प्रफेसर मोसाहारि सारा नोंनि आमाय जायोना? औ आमायानो आंखौ लिंहरनानै डिग्री फरायहोदों नङाबाथ' जोंनि बाबाया आंनि फरायनायखौ जोबथा होबायमोन जोंनि क्लास टिचाराबो मोसाहारि सारानो नंगौ औ जों एसेबां रायलायखांबाय नाथाय दासिमबो गाव गावनि सिनायथिखौ लानाय जायाखै आंनि मुङा बिबारि दैमारि आंनि मुङा सरिता बसुमतारी आंनि मुङा रेखा बसुमतारी अके थ' थांसै थौ संसार आं नोंनो एसेबां मोजां फेस्ला बुंबाय नों इसेबो मिनियासै आरे गोसो होना मिनिनांगौब्रा गोसो होनानै मिनिनो ओरैनो मिनिनांगौ आंखौ मा नों बायदि आदा फाग्ला सानदों नङालै नङा आं नोंखौ आदा फाग्ला सानाखै हे गसाय नों थारैनो फाग्ला मारसो नोंखौ मोनबाय आंखौ बेनि इनभेस्टिगेशन खालाम बेनि थाखोआ मा बेनि स्ट्रिमा मा आरो बे मा सेक्सनाव बेखौ गासैखौबो आंनो इनफरमेशन होजोब जागोन What a beautiful girl. Wow. औ नंगौ नामा? एक्सकिउज मी आर इउ निउ कामार Yes नोंसोरखौ प्रफेसरा बैहाय लिंहरदों अबहाय दङ बैहायनो दं थौ Yes. गुड मर्निं सार Very good morning. सारा जोंखौ मानो लिंहरामोन औ नोंसिना दिनै इन्टारभिउ दं इन्टारभिउ औ नोंनि मुङा मा बिबारि नोंनालाय सरिता गुड नोंसोर साथामबो फार्स्ट इयाराव नोंसोर मिथिया नामा जे सिनियरफोरजों माबायदि रेसपेक्ट होनांगौ आदसा बाद होदो बेफोरखौ नोङो दोंसे बर' मेथाइ रोजाब जोंसार मा नों बेहाय जिरायनानै मा फाव खालामबाय थादों I am sorry बिबारि I am really very sorry बिबारि नोंखौ बिबारि Good morning. Please sit down. Thank you, sir. दिनैनि कलेजनि गिबि साननि बे क्लासाव आं प्रफेसर मोसाहारि आं नोंसोरखौ गासैखौबो बरायबाय हाय बिबारि नों बेवहायसो आं नोंखौ बेखौनो कलेज केन्टिन अफिस टफिसावसो नायगिरलाबायबाय थादों आरो नों बेयावसो मानो माने जाहाथे आं दहाय फुङाव नोंखौ एरदावनाय बायदि आरो रावबो एरदावनो हाया बिनि थाखायसो नों बारा अभार स्मार्ट जानो दानो जा आं नोंनि थांखिखौ मिन्थिखाबाय नङा मा नङा नों बारा गावखौनो हिर' बायदि दिन्थिनाङा आं मिन्थिगौ नोंसोर कलेजाव खालि सिख्लाफोरखौल' एदावनो रोंगौ ओहो बिबारि नों आं बुंनायखौ उल्था सानबायना आं ओंथिखौ उल्था सानाखै थिगखौनो सानदों सिनायथि गैया सोमोन्दो गैया डाइरेक्ट मदद होनो फैयो बिनि मा गोनांथि आंथ' नोंखौ जेबो गाज्रि सानाखैमोन ना आदसा बाबा इट्स अके सरि सिगां गोरोन्थि खालामो उनाव सरि बियो सरि बिनो फैदों नों मानो इसेबां रागा जोङो सरि बाबा सरि दे सरि आरे बिबारि
Sorry, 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 गोरोन्थि जाबाय निमाहा होनो आंखौ Sorry, sorry, गोरोन्थि जाबाय निमाहा होनो आंखौ खोमा हमबाय आं खायसे खालामा खोमा हमबाय आं खायसे खालामा नों दिरानि गेदेर Sorry, sorry, गोरोन्थि जाबाय निमाहा होनो आंखौ Isibaw bangga, isayaw parang bayo Isibaw bangga, ang isayaw parang bayo Sorry hunay ni mahagibay, hunay ni mahagode गेदेरफोरनिबो गोरोन्थि जायो निमाहा बिबाय आंनियाव सना नोंबो मिथियो बेखौ Like one sinda Itu sikla aku sase like one sinda So we want one night we have lama berai so high like Dukung nanai ada kasih nanai ada nunggu micio beka Sorry, गोरोन्थि जाबाय निमाहा होदो नों आंखौ खोमा हमबाय आं खायसे खालामा खोमा हमबाय आं खायसे खालामा नों दिरानि गेदेर Sorry, sorry, सना sorry, sorry Sorry, sorry, I'm sorry, sorry Sorry, sorry, सना sorry, sorry मा बाथ्राजों सार औ बाजै दिनै नोंनि महरखौ जोंसारनाय नुदों माथो दिनैनि कलेज डेआ माब्रै थांखो मा बुंनो बाजै जोबोद रंजानाय जादों दिनै आं आंनि सल'नि मोनसे मोजां खोन्दो मोनबाय आरो बे सल'नि जोलावजोखौ मोनबाय नाथाय मा बेखौ आं अरनिफ्राय रैखा खालामनो नाजादोंमोन नाथाय आंखौ उल्थासो बुजिबाय बियो बिनि थाखायनो आंजों बाथ्रा दान्थेलायनाय जादों माने बै जोहोलावजोजों औ बाजै दा मा बुंनो बेनि मोनफ्रोमबो खोथायानो बयनिख्रुइबो आलादासिन आदै बियो मा खोथा दं बियो गंजों सौवोना गांजों अख्राङाव बिरलाङो आनैसो नों बुजिया दे सासे लिरगिरिनि सिगाङाव बिनि जोहोलावजोआ गसङोब्ला बियो जेबो बुंनो हाया ओइ लिरगिरि नोंथां नों कलेजाव फरायनो थाङो ना सिख्लाफोर नायनो थाङो नों दा नोंनि खर'निफ्राय बै जोहोलावजो मुंनि दायनिखौ होखारहर आरो फरायनायाव गोसो हो मिथिबाय मिथिबाय बाजै मिथिबाय बेनिफ्राय मा जाखो कलेजाव सासे सेंग्राया गावखौनो बिराद हिर' देखायदोंमोन बे हिर'आ उनाव आंजों लाइन मारिनो फैदों आंबोथ' एसेबां अनजालि नङा बेखौ रायनानै फैबाय आं साला आनैसोनो थिगानो खालामदों साला बै हिर'नि आथिं आखाइ सिफायजोबनांगौमोन बिसोर गासैबो लोगोजोबखा हिन्जावसानि खाथियाव फैनो थाखाय बिसोरो बे फावखौ खालामफैदों नंगौ नाथाय बे सेंग्राया उनाव आंखौ सरि होननानै आंनि उन फैलायलायदों आच्छा सरिनि फिसा साला आं नोंखौ आगोलावनो बुंखादोंमोन ना कलेजाव सोरबा एदावोब्ला नैबे बिक्रमनि मुं ला होननानै नों मानो क्लासाव सिरि थायो ओइ बिक्रम नों सिरि साहाया लों नोंथ' कलेज गारबायानो दा कलेजाव थांनानै गुन्दागिरि दादागिरि खालामनो लागा जेबो गोनांथि गैया आदा जिंगा खालामनांगौ जेबो बाथ्रा गैया जेखियानो जाया मानो आंथ' नोंनिनो बिनानाव बेखौ बिसोरो उनावबाबो मिथिगोन
नाथाय बेखौबो मिन्थिगोन जे गामिनि सिख्लाफोरनि आखाया बेसेबां गोरा। थिग दं साबायखर बेखौनो बुङो दिनैनि बोलोगोरा आइजो दा साहा लों दिनै आं मेगन मिसिबालासिनो सिमां नुबाय। बियो गारिनिफ्राय ओंखारबाय आरो थोंजोङै फैनानै आंनि बिखायाव हाबबाय। बिनिफ्रायनो आंनि गोदान सल'आ जागायजेनो। नाथाय बे सल'आ थार सल'ना गोसोनि साननायल' ना आंनि जिउनि सल' बियो? बे सल'आ जाफुंगोन ना? ओइ इसोर, नों अननानै बे सल'खौ जाफुंहो। आदै हो पिंकी? आं बे सानखान्थिखौ खालामनो हायाखै। फिन खिन्थाना। फिननाय मोनाखै। आं मा बुंनो? आं गावनो साननायनि ओंथियाव गब'नानै दङ। मा बुंखो? र' जेबो नङा। आदै अननायनि ओंथिया मा? अननाया माखौ बुङो? बेखौ दाबो आंनो गावनो बुजियाखै। अननाय माने आं नोंखौ दा माबोरै फोरमायनो? आदै आंनि हमवर्कआ नो गुड मर्निं सिट डाउन प्लिज Thank you, sir. अननाय दिनैनि आयदाया जाबाय अननाय मोनब्रै हांखोजों सोरजिजानाय बे सोदोबनि गोमोथाव ओंथि दङ। इंराजियाव बेखौनो लाभ होनो। गोसोनि मोनसे साननायानो जाबाय अननाय। अननाया गोबां महराव थायो। नाथाय बयनिबो गोसोआव साननाया रोखोमसेयानो। बिमा आरो फिसानि गेजेराव अननाय, इसोरखौ अननाय, फोरोंगिरि आरो फरायसानि गेजेराव अननाय, बायदि बायदि माखासे महराव अननाय थायो। अननाया अरायसम होनायसो मिथियो। बे माब्लाबाबो मोननो लुबैया। दाउफोरा गावनि फिसानि थाखाय आदार नागिरनो मदद नागिरो। निजराफोराबो बोहै बोहैनो लैथोसिम बोहैयो। बयनियावबो होखानायनि साननायसो दङ, लानायनि नङा। बेवहाय बेनि बागै बेसेबांबा फोरमायनो हायै दङ। नाथाय आथिखालाव नुनो मोनबाय अननायाव बे साननाया बबेयाव दङ। आथिखालाव जोहोलावा जोहोलावजोखौ आरो जोहोलावा जोहोलावजोखौ मोननायनि थाखायसो अननाया बेबायदि फैयो। नंगौ, बे मोनथायनिसो बाथ्रा। बेनि उनाव जुलि जायो आरो जुलि जाखांनायनि उनाव लोगो लोगो अननायाबो गोमायो। थारैनो बुंनो थाङोब्ला बेखौ अननाय बुङा। बे मोनसे मिथिंगायारि गोसो बोनाय आखल आखुसो। बे गोसो थगायनाय आखुसो। मोनसे बेसादखौ मोजां मोननानै बेखौ मोननो थाखाय गोसोआव सोरजिनाय हाबिलासो। जेराव माबा मोनसे मोननाय हाबिला थायो बेखौ अननाय बुंनो हाया। सावरायनायावल' अननायनि ओंथि एबा बुंफुरलुखौ मिथिनो हाया। जेरैबायदि सिनि बुंब्ला सालायाव गोदै मोना। सिनिखौ सालायाव लायोब्लासो गोदैथिखौ साननो हागोन। बिनि बादैब्ला जेब्ला गोसोआव अननाया सोरजियो अब्लासो सासे अननायखौ मिथिगोन। Yes, any question? सार, अननाया दि गोसोआव सोमजिबाय, जों बेखौ माबोरै मिथिनो? Sit down, please. थेंक इउ सार।
मेगन थायोब्ला सोंनो गोनां थायादि साना गावदां नामा बेबायदिनो गोसोआव अननायनि गुथाला सोरजियोब्ला गावजों गाव बिनि नांज्रिदनायनि मोन्दांथि मोनगोन मीराया गावनो मिथिदोंमोन दि कृष्णजों मा रोखोमै अननाय सोमजिगोन सीतायाबो मेगन लोरिनाय लोगो लोगो मिथिदोंमोन रामजों थानाय अननायखौ थार हादरगिरिया गावनो मिथियो हादर अननायखौ दिनै अननायनि बागै दिनै एसेनोसै Thank you, sir. गावहा मिनिथावनानै मा गावहासो बिबारी अन्नानै आं नोंसोरजों दा दसे जिरायनो हागोन ना मानो नों दस्रा जायगा मोनासै दस्रा जायगा मोनाखै नङा आंहा नोंजों दा गोबां खोथा रायलायनोबो दंमोन बुं सरिता जास्ट मिनिट सरिता जेरावबो थाङा नों जि बुंनो नागिरदों बेवहायनो बुं नो प्रब्लेम बुंनांगौआथ' बहुद गोबां दङमोन नाथाय आं सान्दों बबेनिफ्राय जागायजेननो जि दिना सानना मोनगोन बे दिनाव बुंबानो जाबाय बिबारी जास्ट मिनिट रथना प्लिज माबायदि लाजि गैयै मानसि नोंलाय आंखौ आजोलि साननानै नों बेनि खाबु लानो नागिरदों जि दिनाव प्रिन्सिपालनो कमप्लेन हरगोन बे दिना मिन्थिगोन नों आं मा सरिता रेखा थौ रेखा रेखा प्लिज बेखौ दसे थाथ'नो थिनना प्लिज ए मिस्टार बिबारिया जेब्ला नोंजों रायलायनो नागिराखै नों मानो उन उन खारफाबाय थायो नोंनि खाफाला मोजांलै जोंसार नङाब्लाथ' नों सेन्देलजों होजाबायमोन बाराब्लाथ' नों जुताजोंनो बुजाबबावबायमोनसो नोंखौ मा बुंनो नागिरदों बुं नै जोंसार नों कालिदासनि सुकुन्तला फराय शेक्सपियारनि रमिय' जुलियट फराय आरोबाव फराय लैला मजनु बेवला लखिन्दार नोंनि माबा मोनसे सल्भ जागोन खोमा बेखौनो बुङो ननसेन्स साला इडियट मा नांगौमोन नोंथांनो आंनो गांसे लेखा नांगौमोन माबायदि लेखा ओरैबायदि लेखा जेराव गावनि जिउनि जारिमिन थायो बे रोखोमनि लेखा दा आंनियाव गैथ'वा उनाव अर्डार हरब्ला लाबोनो हागोन नाथाय नोंथाङा नेथ'नांगोन जागोन आंबो बेबायदिनो गांसे लेखा लिरगासिनो दङ बेनिखायनो बेबायदि लेखाखौ फरायनानै एसे गोदान आइडिया लानो सानदों अ बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आदसा नोंथांनि मुङा मा आंनि मुङा जोंसार दैमारि आं बै खाथिनि कलेजावनो फरायो जागोन सप्तासे उनाव फै लेखाखौ मोनगोन एक्सुवेलि बेबायदि लेखाखौ बेफोराव मोना बांसिन बेयाव स्कुल कलेजनि लेखासो मोनो जिखियानो जाया मानो नोंथांनि खोथाखौ मिथिनानै जोबोद गोजोननाय मोनबाय नोंथाङा लेखाखौ मोजाङै लिरदो बे लेखाया जेब्ला कमप्लिट जागोन साफायनानै होनाय दायथ'खौ आं लागोन नंगौना नंगौ प्रमिस येस प्रमिस थेंक इउ भेरि माच दासो गोसोखौ एसे रेजें मोनबाय आङो आदसा थिगानो दं नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनो हर उनाव लेखा सफैब्ला नोंथांनो खबर हर जागोन दे 98644 383 23 जागोन बिदिब्ला अके बाय बिबारी औ बिबारी माबे आदा नोंनि फन हेल' आयै मा खालामदों आयै नों गाबदों नामा नङा फिसा आं गाबाखै कलेज बन्द जायोब्ला नों नोंनि आमाइखौ लानानै फै जागोन आयै दोननोसै फिसा जागोन बिबारी नों थारैनो जोबोद खाफाल गोनां नोंजों बिमा बिफा सानैनिबो अननाय दं नाथाय आंनियाव मा दं जेब्ला आं 4 बोसोर जाबायमोन बिमा बिफानि जायगाखौ रावबो लानो हाया आदा नाथाय बयनिबो बिमा बिफाया अरायसम थाया नंगौ नों थिगानो बुंदों आनैसो बे बुहुमाव जेसेबां आलो गोजोन दङ एसेबां दुखु दाहाबो दङ जेरै नोंहा बिमा गैयिनि दुखु दङ नों दसे बैसोनि बाथ्राखौ सानदि जायफोरा बिमा बिफा सासेबो गैया नङा आंथ' ओरैनोसो आफाया माथो सिरियास जादों दे जाबाय दे बिबारी आइ
नों बे न'खराव एबा कलेजाव थांनायाव जेबोथ' खहा मोनाखै आनै? मोनाखै आमाय मानो मोननो आंखौ कलेजाव सासे सेंग्राया बाद होदो बे सासे फाग्लासो मा कलेजाव सासे सेंग्रा मा मुं? जेबो नङा आदा आं मोनसे खोथा बुजियासै आंथ' सानफ्रामबो सिटि बासजों थांलाय फैलाय खालामो नाथाय दिनैलाय मानो आंखौ बाइकजों दोनफैदों आं नोंखौ दोननो फैयाखै आं बेखौसो थिक खालामनो फैदों थिक खालामनो सोरखौ आं बेसेबां मा सोंबाय नोंखौ बेनि मुं आरो क्लासखौ आंनो खिन्था होननानै आं गावनो सिनायथि लागोन बेफोरखौ बाद हो आं बेखौ गावनो सिनायथि लागोन आरो आं बेखौ मोजाङै सिनायथि होगोन बिक्रमनि बिनानावखौ एदावनानै बियो बेसेबां गेदेर गोरोन्थि खालामदों आदा आं बिनि थाखायनो बुङाखैमोन दा नों मा नांज्लायनो फैदों प्लिज आदा आंहा बदनाम जागोन जेबो दावराव दावसि खालामनाङा आंनि बाथ्राखौ फोथाय बियो आंखौ जेबो बुङाखैमोन दस्रा खोथासो बुंनो नागिरदोंमोन जागोन आं बेजों रायज्लायगोन आरो बेखौ बुजायगोन नाथाय नों मानो एसेबां गिदिं